लोगोफोर दिनै बेसेबा गोबावनि उनाव आङो नोंसिनि गेजेराव मोनसे लुडुनि आर्निं एप्सनि गेम लानानै फैबाय। दा नोंथांमोना आंनाव गोबाङानो आर्निं एप्सनि भिडिअ लाबो होनना सोंहरोमोन। बिनिखायनो नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। दा नोंथांमोनाथ' गोबाङानो मबाइलाव लुडु गेमखौ गेलेनो रोंखायो आरो गेलेखायो जानांगौ। नाथाय जोङो बे लुडु मबाइल प्ले स्ट'रनि लुडु गेमखौ गेलेयोब्ला थाइसेबो फैसा मोना, आर्निंबो खालामनो हाया, ओरैनोसो टाइम लस खालामो, नङा होनबा? दा बेनिखायनो दिनै आङो बे प्ले स्ट'रनि सेम टु सेम लुडु गेम बायदिनो जोङो बे लुडु गेमखौ गेलेयोब्ला जोङो आर्निंबो खालामनो हागोन आरो नोंथाङा टाइम पासबो खालामनो हागोन बे गेमजोंनो। दा नोंथांमोना बे आंनि मबाइल स्क्रिनाव नुदों, आङो बे लुडु गेमखौ अलरेडि डाउनलड खालामनानै दोनखादों। बे लुडु गेमनि मुङानो जाहैबाय लुडु एम्पायार। दा नोंथांमोननि सिगाङाव आङो बेखौ डाउनलड खालामनानै गेलेनानै देखायगोन। जोङो बेखौ माबोरै गेलेनो हायो आरो माबोरै जोङो बे एप्सनिफ्राय फैसा आर्निं खालामनो हायो, आङो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै लास्ट जोबजासिम नायनानै उनाव आङो जेला डाउनलड खालामनो थिनो डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नायस्लाबा मास्लाबा डाइरेक्ट डाउनलड खालामनो नाङा। भिडिअखौ सिगांग्रो नायग्रोजोबनानै लाग्रो। बिनि उनाव नोंथाङा जायफोर गेलेनो गोसो जादों, जायफ्रा लुडु गेलेनानै थाइसे थाइनै आर्निं खालामनो गोसो जादों, नोंथांमोना भिडिअखौ नायखांनायनि उनाव आङो बिनि लिंकखौ डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनखादों। नोंथांमोना उनाव डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। दा नै आंबो बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लाइभ प्रुफ गेलेनानै देखायगोन। नै दा आङो बेखौ डाउनलड खालामनानै लाबाय लुडु एम्पायारखौ। दा आङो बेखौ इनस्टल होनानै लानोसै। नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों, आं दा बेखौ इनस्टल होनोसै। बिनि उनाव आं नोंथांमोननि सिगाङाव गेलेनानैबो देखायगोन, आर्निं खालामनानैबो देखायगोन। दा नोंथांमोना बे लुडु गेमखौ अपेन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोनाव बेबायदि अपसन नुजागोन। दा नोंथांमोना बेबायदि अपसन नुजायोब्ला नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बार बिगोन। दा बेयाव नैबेयाव लडिं जादों, दसे नेथ'नोसै। दा नैबेयावनो फार्स्टआवनो नुदों इन्टार मबाइल नाम्बार, बेयाव मबाइल नाम्बार होग्रोनानै लानांगोन। दा आं बेयाव आंनि मबाइल नाम्बारखौ होग्रोनानै लानोसै। नोंथाङा जुदि गेलेनो गोसो जादोंब्ला नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होनानै लादो। दा आं आंनि मबाइल नाम्बारखौ होनानै लानोसै। बिनिफ्राय मबाइल नाम्बार होखांनायनि उनाव अटिपि फैगोन। नै आंनाव अलरेडि अटिपिआ फैबाय। दा आं बेखौ साबमिट खालामनोसै अटिपिखौ। दा आं अटिपिखौ साबमिट खालामना भेरिफाइआव क्लिक खालामनोसै। बिनिफ्राय डु इउ हेभ रिफायार कड, नोंथांनाव रिफायार कड दं नामा? दा नोंथाङा बेयाव रिफायार कड होयोब्ला 10 थाखा बनास मोनगोन गेलेनो थाखाय। दा आङो आंनि सासे लोगोनि रिफायार कडखौ होनानै लानोसै। दा नोंथांमोनाबो जाय गेलेनो गोसो जादों आंनि रिफायार कडखौ होनानै लाबानो जाबाय। नोंथाङा आंनि रिफायार कडखौ होनाय लोगो लोगो 10 थाखा बनास मोनगोन। दा नोंथाङा बे 10 थाखाजोंनो गेलेनो हागोन। दा आं बेखौ साबमिटआव होनोसै। साबमिटआव होनाय लोगो लोगो नोंथांमोना बे गोजौआव नुनो मोनदों 10 बनास, माने 10 थाखा बनास नोंथाङा गेलेनो थाखाय मोनबाय। दा नोंथांमोना बेयाव बेबायदि अपसन नुनो मोनदों। फार्स्टआवनो क्लासिक लुडु आरो कुइक लुडु। नै दा बेयाव अनलाइन प्लेयाराबो गोबां, बेयाव अनलाइन मानसिफोर थायो, माने गोबां मानसियानो गेलेयो बे लुडु एप्सखौ। दा नोंथांमोना बेयाव साब्रैनिबो गेलेनो हागोन, सानैनिबो गेलेनो हागोन, नोंथांनि गोसो बायदि गेलेनो हागोन। नै दा आं बेयाव क्लासिक लुडुआव क्लिक खालामोबा बेबायदि अपसन नुजागोन। नोंथाङा थाइसेनिबो गेलेनो हागोन, लोगोसे थाइथामनिबो गेलेनो हागोन, थाइबानिबो गेलेनो हागोन, 10 थाखानिबो गेलेनो हागोन। बेबायदिनो मेल्ला अपसन नुनो मोनगोन, नोंथांनि गोसो, नोंथाङा माखौ गेलेनो। दा नैबे कुइक लुडुआव होब्लाबो बेबायदिनो सेम टु सेम नैबे गाहायाव कालार अपसनबो नुनो मोनदों। नोंथांमोना मा कालारखौ लानो नोंथांनि सायावसै आरोखि बियो, नोंथाङा अबे कालारखौ लानानै गेलेनो। दा बेयावबो दङ थाइसेनिबो गेलेनो हागोन, थाइथामनिबो गेलेनो हागोन, थाइबानिबो गेलेनो हागोन, 10 थाखानिबो गेलेनो हागोन, 30 थाखानिबो गेलेनो हागोन, गोसो बायदि। दा आं नोंथांमोननि सिगाङाव लाइभ प्रुफ आङो गेलेनानै देखायगोन लोगोफोर। दा नोंथांमोनाथ' लुडु गेमखौ बयबो गेलेनो रोंखायो। दा बेखौ खोन्थालायनाङा, फोरोंलायनाङा, नोंथांमोना मोनथिखायो माबोरै गेलेनांगौ। बे लुडु किंजोंनो सेम टु सेम, माने सिगां नोंसोर मबाइलाव गेलेग्रा लुडु गेमानो बेनोखा, एखेयानो लोगोफोर। दा आङो नोंथांमोननि सिगाङाव गेलेनानै देखायनोसै माबोरै गेलेयो बेखौ। नै दा आंनाव 10 थाखा बनास दङ। दा बेखौ गेलेनो थाखाय नोंथांमोना नैबे नोंथांनि सायाव सासेयाव गेलेना सानैयाव गेलेना, आं दा सानैयाव गेलेगोन। दा आङो नैबे कुइक लुडुआव होनोसै। बिनि उनाव आङो नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामदो फैसाखौ नोंथाङा बेसेबांनि गेलेनो। दा आङो थाइथामनि गेलेनानै देखायगोन नोंथांमोननि सिगाङाव। दा आङो नैबे 3 अपसनाव क्लिक खालामनोसै। ओमफ्राय नोंथांमोना बे गाहायाव नुनो मोनदों सेलेक्ट कालार, नोंथाङा बेयाव गोजाखौ लानानैबो गेलेनो हागोन, गोमोखौ लानानैबो गेलेनो हागोन, गोथांखौ लानानैबो गेलेनो हागोन। दा आङो गोमोखौ लानानै प्लेआव क्लिक खालामबाय। दा बेयाव लडिं लादों। नै
दा बेयाव जिखुनु प्लेयार फैया मानो नोंथाङा बेजों गेलेनांगोन। दा प्लेयारखौ सेलेक्ट सोर फैयो आङो बेजोंनो गेलेनोसै। नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों आंनाव दा सासे गेलेग्रा प्लेयार फैबाय। दा आङो बे प्लेयारजों गेलेना देखायनोसै जेनोना देरहायो। दा जोंना खेलाया स्टार्ट जाबाय। बे सेम टु सेम नोंथांमोन गेलेग्रा लुदु बायदियानो लोगोफोर, बेयाव जेबो आलदा गैया। दा बेयाव नोंथाङा देरहानो थाखाय मोननै गुथिखौ सोगोरनो हानांगोन। मोननै गुथि सोगोरबानो नोंथाङा देरहानो हागोन। दा आं बे गेमखौ माबार गेलेनोसै। दा आं बे मोननै गुथिखौ सोनो हागोन ना हाया नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय। दा आङो माबार बे गेमखौ गेलेनानै देखायनोसै। आङो बे गेमखौ गेलेजोबोब्ला नोंथांमोननि सिगाङाव गेलेजोबना देखायोब्ला भिडिअआ बिराद गोलाव जागोन। बेनिखायनो आङो लास्टनि भिडिअखौ देखायनोसै। आङो बे गेमाव जेनोना देरहायो। दा नायलांदो नोंथांमोनाबो। दा लोगोफोर नै आङो बे गेमाव आङो फार्स्ट गरनै गुथि सोगोरनो हाबाय। लोगोसे आङो बे गेमाव आङो फार्स्ट रेंकआव देरहानो हाबाय। दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों नै आङो दा गरनै गुथिखौ सोगोरनो हाबाय बिनि फार्स्ट। दा आङो बे गेमाव आङो बिजों देरहानो हाबाय गोरलैयैनो। लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोरलैयैनो आर्निं खालामनो हागोन। दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों कंग्रेचुलेसन इउ उइन 5 रुपिस 5.4 माने आङो थाइथामल' गेलेखादोंमोन लोगोफोर। दा नोंथांमोना जायफोर गेलेनो गोसो गुदुं जानानै दङ नोंथांमोना गेलेबानो जाबाय। आङो बिनि लिंकजों लोगोसे आंनि रिफेर कडखौ होनानै दोनदों। नोंथांमोना आंनि रिफेर कडखौ होयोब्ला नोंथाङा 10 थाखा मोनगोन गेलेनो आन्था। नोंथाङा बेजोंनो आर्निं खालामलांनो हागोन। दा नोंथांमोना आंनि बे रिफेर कडखौ होयोब्ला नोंथाङा फैसा एड खालामनांलायगौनि गोनांथि गैया। नोंथाङा थाइसेबो फैसा गारनाङा बेयाव। नोंथाङा बे आंनि रिफेर कडखौ होनाय लोगो लोगो 10 थाखा बनास मोनगोन। बे 10 थाखाजोंनो नोंथाङा आर्निं खालामनानै लानो हागोन। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना जायफ्रा गेलेनो गोसो गुदुं जानानै दङ थांदो गेलेहैदो। आङो बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। आङो बेबायदिनो नोंथांमोननि सिगाङाव गोदान आर्निं एप्सनि भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। दा आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानाखिसै। आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। दा जायफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै होदों अननानै भिडिअखौ लाइक खालामदो। लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामना गालांदो। आङो बेबायदिनो नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।